खोथा होगौबा नंबाय थायो माथो खालामखोनो आंनि गोसोखौ जेरावखि थाङा बेङा लाइजाम मोनगौबा सानबाय थायो खोथा होगौबा नेना थायो माथो खालामखोनो आंनि गोसोखौ जेरावखि थाया सुख गैला लोगो मोनगौबा सानबाय थायो लाइजाम मोनगौबा सानबाय थायो गोसो जायो बिबार बारियाव नोंखौनो लोगो हमनो गोसोनि खोथा फोरमायनो गोरबोनि अननाय गथायनो अनजालि नों आंनि आं नोंनि मेगना नुवाखैना गोसोखौ बोरै बुरखाय लोगो मोनगौबा सानबाय थायो लाइजाम मोनगौबा सानबाय थायो बोदोर जायो बायदि बिबारजों माला सुजुनो जुलिनि सायनासालियाव नोंनो जुगामि गानहोनो अनजालु आं नोंनि मोजां मोनबाय नोंखौनो मोजां मोनबाय थागोन नोंखौ मोनाबोला बुहुमाव बोरै थांनानै थानो लोगो मोनगौबा सानबाय थायो खोथा होगौबा नंबाय थायो माथो खालामखोनो आंनि गोसोखौ जेरावखि थाङा बेङा लाइजाम मोनगौबा सानबाय थायो खोथा होगौबा नेना थायो माथो खालामखोनो आंनि गोसोखौ जेरावखि थाया सुख गैला लोगो मोनगौबा सानबाय थायो लाइजाम मोनगौबा सानबाय थायो सानबाय थायो
गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ आंनि मेगना मानोबा नोंखौल' नोजोर होदों नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना नोंखौ मोनाब्ला संसाराव थानाय नङा नों नागारलांब्ला जिउ सोलेर आंनि थांनानै थानाय नङा फै सना फै सना फै गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ आंनि मेगना मानोबा नोंखौल' नोजोर होदों नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवानी नोंनिनो प्रमिस गसाइना समाय लाबाय आं दाना नोंनि सिगाङाव नोंजों नङाब्ला सनानि देराखौ लुनाय नङा आं सना फै सना फै सना फै मेगना मानोबा नोंखौल' नोजोर होदों नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवानी नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना
हाबसो गाबखोमासैयां नोंनि लाइजामखौ नायै नायै सिरि सिरि गाबखोमासैयां फोथाय खेबस'नो अनजालि अन्थाइ बिखानो अनजालि रागा जोंबाय नङासै खाथियाव फैदोना गोसोनि खोथा बुंदोना अनजालि देना दोंसे मेथाइ रोजाब नों दामग्रो
जेसेबांखि रायज्लाया मेगना गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै गोसोआव रिंबाय थायो आं फाग्ला जायो आं फाग्लि जायो आं फाग्ला जायो आं फाग्लि जायो अराय सम खाथियाव मोननो हास्थायो अराय सम खाथियाव मोननो हास्थायो नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै दङ जोंजों लोगोसे सोरजिगिरियानो दङ जोंजों लोगोसे सोरजिगिरियानो सानैजों जुगामि रायजो जालांगोन सानैजों जुगामि रायजो जालांगोन नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया वीडियोस बनाने हैं फिल्मोरा है ना।